मा नाम मा नाम April Husky नाम Husky American Husky ना जिसास का नहीं Husky Siberian Husky सैमाया लोमजादों नो सिमोजां बेसे लादों हा 85,000 सो जागोन 85 मोजां दा मेगनानो नुवाखै माबायदि मेगनखौ नुवाखै माबायदि मेगनानो आयौ रायलाय आं लागोन सोलायनानै होनलाय नों इदिना माथो लाजोबगोन ना American Husky माथो लाजोबगोन इदिना Siberian आंबो बामगोन इखो खेबसे बामगोन आं इखो खेबसे मेगनानो नों उदालगुरिखौ थांदोंमोन नै जोंनि सानाव दंफैयो जोंनि फ्रेन्ड आरोना सिमेन्ट सापरियाव दंफैयो लोगोफोर सिमेन्ट सापरियावहाय हास्किलना नामा एप्रिल मालाय एप्रिल दोनदों नामखौ हास्किलबोनो जाहैदों ओइ थाया इयो थाया ओइ मेगना जेबो थाया असिना ओइ थाइसे मोजांसिन ना ओइ खिसानिया ओइ सासेया बामिलायबाय नायलाय ओमफ्राय नों लाफायो उन्दुनायाव मिथिलायो माने खियांबाय गिदिंलायो हास्किल एप्रिल फुल एप्रिल हाय ओइ मेगना जि मोजां काख सोर फैदों नाय नैबे आगैया अनेकपुरनि ओमफ्राय नैबे गुमियाव जय ओमफ्राय रेबिका ओमफ्राय लाइसुम सुमि सानद्रेखा ओमफ्राय मोसानाय गावस्रा मानिबा माने बिबार लाजोबलायनाय आरोना ओमफ्राय आहाबा बिबार लायालासिनो फैबावदोंसो बिसोरखौ लाया खोमा साननानै मा होनदों गासै उन्दुबाय ना माबाय थैनोबायसो खोमा लाइसुमा उन्दुनो ओंखारबाय फनसो रायलायदो नों माथो अजयखौ बिराद रायखुमायो दासो सफैदो सासेयानो बिया रायखुमायो दिन्थिखोबो दा जोंनो साहा होफैलायबाय नै बिसोरा जोंनो हानहरगोन दे अन्थावथावनो साहा होफैलायबायहाय रावबो गैया इसोर अबेबा थांजोबदों खोमा लोंदो साया लोंदो जोंनि मादैया सफैबाय इसोरो आबैयो नै लोगोनि आबै आरोना सफैबाय इसोर दासो क्लास 7 नै फंबाय मादै लांनि न'आ जि गिदिर न' इमान सोर थाख'योथाय इमान गिदिर माने आङो न'खौबो खिथाहैगोन माने खोमसि जाबाय एसे नै न'आ